बियाबाव साथाम साब्रैनि मुं ओंखारबाय बे नामा हाजार हाजार ओंखारबाय थागोन जेब्ला इलेक्सना डिक्लेयार जागोन बिनि उनाव जागोन BPF हान्जानि CWC मिटिं एसे उनाव जागासिनो दं बेवहाय जोङो फैगौ बैसागुनि सिगां आसाम एसेम्बलि इलेक्सन जिथु जागोन बिनि सायाव सावरायनानै सिद्धान्त लागोन आरो जोङो जायफोर गेलेनो गोसो बिथांमोनहा दरखास्त बा एप्लिकेसन होनो हागोन होननानै जोंनि गेजेराव सावरायलायनाय जागोन बेखौ मालानिफ्राय होनो हागोन बिनि दिन थारिखखौ दिनै थिग खालामगोन आरो जोंना खोथाया जाहैबाय NDA हिसाबै BTC ओनसोलाव 15टा सिट दङ NDA हिसाबै 15टाखौबो दिसपुराव लानानै थांनांगौ बे जोंनि थांखि आरो 126टायाव NDA इलेक्सन गेलेगोन 126टा सिट दं आसामाव बे हिसाबै NDA हिसाबै जों गेलेगोन जोंना जाहैबाय बेबायदि जेनेबा 4टा 5टा 10टा नङा जोङो NDA हिसाबै 15टाखौबो दिसपुराव लानानै थांगोन बास सार एबसुनि आफादगिरि दिपेन बर'आ बयबो हान्जाया मदद होयोब्ला राजखान्थियाव फैनायनि बाथ्राखौ एसे इंगित होनाय बेखौ नोंसोर मिथिगौना मिथिया माने सोरखौ जाम्बा खालामनो नागिरदों बोलाय बबे दुनियाव नुखो सोर CPMआ हयथ' नोंजों एलायन्स दंबा सोरबा कंग्रेसआ एलायन्स दंबा नोंखौ सापर्ट खालामगोन नोंहा सोरजों एलायन्स दं क्लियार खालाम नोङो अल पार्टिजों एलायन्स खालामखांबाय नामा BPFजों कंग्रेसजों BJPजों CPMजों UDFजों रायजर दल आसामाव बहुत पलिटिकेल पार्टि दं रायलायनानै बेबायदि जानो हायोबाथ' मोजां रायलायदो BPFजोंबो रायलाय कंग्रेसजोंबो रायलाय BJPजोंबो रायलाय UDFजोंबो रायलाय रायजर दलजोंबो रायलाय CPMजों रायलाय CPIML दं हाजारथा दल दं बे दलफोरनि हेफाजाब नांगौ होनदों दा दिपेन बर'आ मोजां आइडिया दिपेन बर'ना देरहागोन बियो गासिबो दलनि हेफाजाब लानो नागिरदों दा बबेहाय नुफोरखो बबे दुनियाव नुफोरखो बेबायदिलाय जा होमबा थांसिगोन दा मासि जिखिनि BTCआव मासि रानलायनाय BJPनि मोनबाय आरो BPFनि जोंना बिदि नङालै आङो नुदों चिफ मिनिस्टार बिथाङा आसामनि मुख्यमन्त्रि डक्टर हेमन्त बिश्व शर्मा बिथाङा बुंदों BJPआ मोनब्रै लागोन BPFनो 11टा हगारगोन होनना बुंदों बे 11टा हगारनायखौ दिसपुराव नांगौना नाङा मानो जोङो NDA हिसाबै मथथे 15टाखौबो दिसपुराव हरजोबगोन आं बास भारतनि प्रधान मन्त्रि नरेन्द्र मदि दाङ'रिया बिथाङा फैगासिनो दङ जोंनि BTC रायजोफ्रा बिराद मोनसे आसायै दङ माबा मोनसे मोनगोन होननानै आरो जोङो BTCनि जेसेबां जाथि जनगोष्ठी दङ बयबो जयैनो बरायनो लाहार फाहार खालामगासिनो दं जेसेबां जाथि जनगोष्ठी दं जोङो बयबो जयैनो बरायगोन आरो जोंहा मोनसे दासिमबो आसा दङ भारतनि गाहाय मन्त्रि प्रधान मन्त्रिया निश्चय BTC रायजोफोरनि थाखाय बियाबाव साथाम साब्रैनि मुं ओंखारबाय बे नामा हाजार हाजार ओंखारबाय थागोन जेब्ला इलेक्सना डिक्लेयार जागोन बिनि उनाव जागोन